उदां हादोरनि उदां सासे सिटिजेन होननानै जोङो गावखौ सिनायथि होनो हायाखैमोन। 17 बोसोराव उदां भारतनि सासे उदां भारतीय जानानै जोंनि जा मोननांगौ मोन्थाय, जा सान्थि, जौगाथाय आरो खौसेथि बेनिफ्राय जोङो बन्सित जानानै दङमोन। बेनिखायनो दिनै इउ पिपल हान्जाया थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइनि थामथि बर' एकर्डनि गेजेरजों मोनफ्रोमबो हारि माहारिखौ खौसे खालामनानै मोनसे गोदान राजखान्थि हान्जा जोनोम होदों। बेनो जादों जोंनि इउ पिपल हान्जा। बे इउ पिपल हान्जानि मोनसे गुबै मन्थ्रआनो जादों सान्थि लाबोनाय, जौगाथाय गायसननाय आरो जोंनि गेजेराव थांनाय 17 बोसोराव जोंनि हारि माहारिनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव जा अनलायनाय, आब्रुथि आरो खौसेथिनि बान्दोमोन, बे बान्दोखौ 17 बोसोरनि गेजेराव बेसेबा खोन्दो खोन्दो दानस'फ्लेनानै जोंखौ रुल खालामबोबाय थादोंमोन। बे दानस'फ्लेनाय दौलेंखौनो, जिनज्रिखौनो जोङो दिनै सुजुफिननायनि थांखिजों इउ पिपल हान्जानि हाइ कामान्ड आफादगिरि बिथां प्रमद बर'नि बिथोन बायदियै जोङो मोनफ्रोमबो बियाबाव साफ्रोमबो बिजाथिया गामि गामि हान्थिनानै रायजो राजानि सुखु दुखु, गांनाय उखैनायखौ मोनदांनो थाखाय फैगौ बिसायख'थिनि गेजेरजों जोङो जेराव सरकार दानो थांगासिनो दंखायो, बे सरकार दानायनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव माबोरैहाय गोख्रैनो जौगाथायखौ लाबोनो हागोन, बे थांखिजों जोङो जोंनि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादोंमोन आरो बेनो जोंनि हान्जा सुरनायनि गुबै थांखि। दानिया मोनसे बाथ्राखौ जोङो रायखांनांगोन। दिनै 17 बोसोराव बिपिएफआ जे जौगाथाय लाबोआखै, बेखौ जोङो दिनैनि हान्जा सुरनायनि गेजेरजों साहा ओनसोलनि दाबफ्रोमबो गामियाव मोनसेबो जौगाथाय जायाखै फोरमान मोनबाय आरो नोंथांमोनाबो बे फोरमाननिनो साफा साफा साखि जानानै थाबाय। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, जोंनि इउ पिपल हान्जानि गुबै खामानियानो जागोन साहा ओनसोलनिफ्राय जौगाहोनाय। आं दिनै बे हाबाफारियाव नुजाफैनाय जोंनि आइजो उइंनि आइजो हान्जानि मानाव गेदेर आफादगिरि जो बिथाङा बेवहाय दंफैयो। दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्लानि आफादगिरि बिथाङा बेवहाय दंफैयो। बिथांमोनजों फैफानाय आगसि आगदा माखासे दैदेनगिरिफ्राबो बेवहाय दंफैयो। आं बिथांमोनखौ बुङो, देग्लायनि फैगौ 5 बोसोर जोंनि इउ पिपल हान्जानि सरकार दागोनाव जोङो नोंथांमोननो डेभेलप होनाय नंला, खिन्थु जोङो जोंनि साहा ओनसोलसो डेभेलपखौ खालामगोन, खोलाहा जोङो डेभेलपखौ खालामथ'वा। ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन, साहा ओनसोल जोंनि मावनांगौनि ओनसोल, साहा ओनसोल जोंनि जौगाथाय लाबोनांगौनि ओनसोल, जोंनि सान्थि गायसननायनि थाखाय, जौगाथाय लाबोनायनि थाखाय आरो जोंनि गेजेराव खौसेथि गायसननायनि थाखाय थांनाय बावैसो साननै सिगां बिपिएफ हान्जाया गुबुन गुबुन समस्तिनिफ्राय गारियै गारि मानसि लाबोनानै जोंनि थाइखाजरा प्राइमारिनि सिङाव मोनसे गुवार फोथारावहाय गेवलां मोनसे जथुमा खुंदोंमोन। बे जथुमायावहाय जोङो दिनैसिम इन्टेलिजेन्स सर्सनिफ्राय लानाय बायदिब्ला इउ पिपल हान्जानि मानसिफोरनो सापर्टारफोरनो बांसिन बेखौ जोङो फोरमान मोनदों। मानोना दाखालि हाग्रामानि मिथिङाव अनजलि दैमारिखौ नायनो थाखाय खाम्फाया बिनि बडि लेंगुवेजआ माबायदि बेखौ नोजोर होनो थाखाय मात्र 12-16 मानसिया नैबे चिरांदुवार कनस्टिटिउन्सिनिफ्राय बाहागो लादोंमोन। बाखि गासैबो बिथांमोना गुबुन कनस्टिटिउन्सिनिफ्राय लाबोनाय गोजा। बेखौ जोङो इन्टेलिजेन्ट इनपुटनिफ्राय मोननो हादों। जेखियानो जाया, बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों 17 बोसोराव जोङो हानि मोनथायखौ होबोदों, सान्थि होबोदों, जौगाथाय होबोदों। मा जौगाथाय होदों? नोंथांमोननि बे लाइमोनथि प्राइमारियावहाय मोननैसो गामियावहाय कारेन्ट डिपार्टमेन्टनिया आसामनि मोनसे आसनिनि गेजेरजों कारेन्ट डिपार्टमेन्टआ कारेन्ट राननानै होदों। बेवहायबो
हाग्रामानि घागु लिडारफोरा फिजानाय माखासे दैदेनगिरिफोरा मोनफा मोनफा गामिनिफ्राय 1 लाख 2 लाख रां कालेक्सन खालामनानै खाराइन होगोन होननानै थगायदों। बेनोमोन नामा बिथांमोननि जौगाथाय लाबोनाया? दिनै जोंनि बे लाइमुथि प्राइमारियाव दाफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा रां खाङै खाङै गावसोरनि खदालजों जावै जावै लामाखौ फोजोबदों। हाग्रामाया होनदों दिनै 40 नं चिरांदुवार कनस्टिटुएन्सियावहाय फेरेंगाया मिन्थियो नामा मोनबेसे लामा बानायदों, मोनबेसे दालां दङ, बेसेबां गामि दङ होननानै आं हाग्रामाखौसो चेलेन्ज खालामदों। बेहा मोनबेसे प्राइमारिनि सोमोन्दै मुखास्थ दङ 40 नं चिरांदुवाराव बिथांखौ आं फोरमायथिनो होनो थाखाय दिनै चेलेन्ज खालामदों। आं बिथांखौ गामिनि बाथ्राखौ बुङाखै, गामिनि जौगाथायनि बाथ्राखौबो आं चेलेन्ज खालामबावाखै। मोनबेसे प्राइमारि दङ बेखौल' मुखास्थ बुंथालाय दिनै हागोन नामा हाग्रामाया? दिनै बिथाङा गावनि आथिंनि हाया गोब्रनानै थांनायखाय राहा गैयै जानाय सासे सुबुं जानानै दङ, जायनि जाहोनाव बियो खुगायाव जा मोनो बेखौनो बखिलागासिनो दङ। आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा होनदों हा हु होबोदों होननानै 17 बोसोर हा होगोन जौगाथाय होगोन होननानै जोंनि साहा ओनसोलनि मानसिफोरखौ भट बैंक हिसाबै बाहायनानै गावनि स्वार्थखौल' जाफुंहोदों। बिथाङा रोजा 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 कौटि रां बाहायनानै जाख्ल'नानै जों रायजो राजाफोरखौ थगायबोदों। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा होनबावदों, बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एबसुआ एनडिडिफोरा रायजो राजाखौ इलेक्सन खालामनानै होखारनायनिसो मोनसे दफा लाबोदों होननानै आं चेलेन्ज खालामनानै होदों। आंनि नोजोराव दिनै बिटिआर हालामावल' नङा, दुलाराय मुलुगाव बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइ मुर्खसिन लिडार दङ होनबा हाग्रामा महिलारि। मानोना बिथाङा दिनै सासे ग्रेजुवेट जानानै शिलं बायदियाव फरायहैलायलायनानै मेघालय बायदियाव फरायहैलायलायनानै जोंनि मडेलिटियाव मा दङ बेखौ सिनायनो रोङाखिसै। बबे दफायाव दङ इलेक्सन खालामगोन होननाय नोंथाङा जोंनो फोरमान होनांगौ। गोहो दङबा नैबे लाइमुथि हालामनि गुवार फोथाराव फैनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंफै बबे दफायाव जोङो रायजो राजाफोरखौ इलेक्सन खालामनानै होखारगोन होनदों। सेबेन आं रायजो राजा नोंथांमोन, हाग्रामाया थगायबोगासिनोल' थादों। सैथोखौ सैथो, इंराजनि गरायखौबो गोसोम होननानै बुंनो नागिरग्रा सासे बै समनि पापि राजाजों रुजुथावना हाग्रामा महिलारिया। नोंथांमोना मिथिगौ इंराजनि गराया गुफुर होननानै, थेवबो सासे राजाया होनदों इंराजनि गराया गोसोमसो होननानै। हाग्रामायाबो बेनो। गोबां बाथ्रा बुंनो हायो। नंखायनो सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, जोङो मोनसे बाथ्राखौ आं बुंनानै फोजोबनो नागिरबाय। जोंहा गोबां बुंथिगिरिफोर दङ। दाखालि बावैसो जोङो हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमदोंमोन। एनडिपिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिबो दङमोन। जोङो ज' जाजाय सायख'लायनानै बे मोनसे खथायावहाय हिमन्त बिश्व शर्माजों सावरायदोंमोन। सावरायनायाव गोबां बाथ्रानि उनाव जोङो मोनसे बाथ्रायाव ओंखारलांफ्लाङो। दिनैनि दिनाव बै जेल जानानै थानाय मानसिफोरखौ माबोरै बख'गोन? बेवहाय अनजलि दैमारिया, धीरेन बर'आ, बि सावरायग्राया, बिथांमोननि आगसि आगदा थानाय माखासे लिडारफोरा गावसोरनि बेक्तिगत स्वार्थखौ जाफुंहोनायनि मुङाव गोथार गोसोजों दावहा मावनानै दावहा नाङै नाङै जेल जानांनाय बै जेल जाग्रा सुबुंफोरनि दैदेनगिरिफोरनि जोंनि कमरेडफोरनि मुङाव पलिटिक्स गेलेदों। बिथांमोनखौ बख'नो सोलायनो बिथांमोना हाग्रामाजों बाहागो लाफादों। बे बाथ्राखौ बुंनायाव हिमन्त बिश्व शर्माया मोनसे बाथ्राखौ बुंदों, हाग्रामा प्रथमे নিজকে বসাই লো, তারপিছর আলোক বসাবলে চেষ্টা করো। हाग्रामाया गावनि सिगां गावखौ बासायना लाग्रो होनदों। मोनसे बाथ्राया रोखा जाबाय रायजोफोर, दिनै हाग्रामाजों लोगोसे जाय बिपिएफनि दैदेनगिरिफोरा, सेला बेलाफोरा कौटि कौटि जोंनि रांखौ जाख्ल'दों, जोंनि बिमानि थैखौ सोबख'दों, बिथांमोननि थाखाय सेन्ट्रेल जेलाव गुवाहाटियाव दारि रुगासिनो दङ।
बावैसोनो बिथांमोना जेल जानो थांनांगासिनो दङ। बेनिखायनो सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, गोबां बुंनांगौ दङमोन, जों समनि आंखाल, जों सानदोंमोन 1 बाजियावनो जथुम्माखौ खुंनो होननानै, नाथाय जोंनि लामाया गोलावद्राय जानायखाय जोङो लेट जाबाय। गोबां सम दंबावो, बे दान मोनसे समाव जोङो नोंथांमोननि जायगायाव आरो मोनसे गेवलां मिटिं खालामफैगोन। बेनिखायनो बे मिजिंखौ नोंथांमोननो होनानै आंनि अननाय आरो खुलुमनायखौबो जासिनानै सुंद' बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।